आदै सिगारेट दंना? दङ सिगारेटआ। मा रावबो सिख्लाफोरबो फैयाब्रा दारमास दिनलाय। अगर तुम रास्ते से आए हम तुमको छेड़ेंगे। ओइ बहालाय नानिमोन? नोंनालाय मानो जेब्लाबो लामा सामा थानानै सिख्लाफोर एदावबाय थायो बे मोसौआ? ओइ नानिमोन सिख्ला एदाव नङा बे खुगा आर्मिनिफ्राय मानो होदों इसोरालाय? थौ लोगो बेजों रायज्लायस्लायस्लाय सैमा फाग्लाजों रायलायनायानो साबसिन। औ नंगौ थां थिगखौनो बुंदों नोंसोरो। अगर तुम लोग को शेरने के लिए नहीं तो मुंह और आँख क्यों दिया भगवान ने? ओइ लोगो मा खालामगासिनो नोंलाय इयावलाय? थाइ साला 12 बोसोर बैसोमानि उदै जोनोमनाय आंनि मुङा लरगन मा लरगन जायगायाव हिर' बुंमोन बेसे गोजोनगौमोन आं। बिमा बिफाया उन्दुना हाबा जाना गथ'खांबाय सोरजों माबायदि सावरायनांगौ बेखौ फोरोंगासिनो बे बुरबकनो। देलै आदा हिर'आनो गोरोन्थि जाबाय निमाहा होदो। माथो खालामदों आदा हिर' नोंलाय? SSB माने बे लामाजों थांलाय फैलाय समायना सिख्लाफोरखौ बुरखायगासिनो आं। अ नंगौ नामा? हा बहासो नोंलाय? अ आं ओरैनो बार जादों र'। अ थांदो होमबालाय आंहा SSB खालामनांगौ। दे साला सिख्लाफ्रा माथो होआ नखथाफोरा सेंग्रासो माथो होयो साला। होद थांनांसिगोनलै राव फैलायबाय दारमासनि।